खुलुमबाय आं निजोम बसुमतारी एनबेक्रेसन चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोननि थाखायनो बानायजाखानाय। भिडिअखौ स्किप खालामाबालानो फार्स्टनिफ्राय लास्टसिम नायलां जाहाथे मोजाङै बुजिनो हानाय बायदि। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जोङो स्टार्ट खालामदिनि। खुलुमबाय नोंथांमोन। बोहैथि अनलाइन टेलेन्ट श' 2020 नि नैथि सेसननि प्रग्रामाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनै आङो गुसुङै फोसावो दि फैगौ 23 मार्च 2020 निफ्राय 29 मार्च 2020 सिमाव आरोबाव नैथि खेबनि थाखाय सं लिरिक राइटिं कम्पिटिशन प्रग्राम लाबावनाय जाबाय। बेयाव बान्थाखौ होगोन। सेथि बान्था 1000 रां, नैथि बान्था 800 रां, थामथि बान्था 500 रां अनलि होनाय जागोन। बेनिखायनो बादायारि नोंथांमोनखौ नैबे वाट्सएप नाम्बार 9954772761 आव लिरनानै मेथाइ खन्थाइखौ फट' खेबनानै दैथायहरनो खावलायनाय जाबाय। लिरिकआ जिखुनु टपिक लानानै गोसोबादि लिरनो हागोन, जेरै रमान्टिक, रिलिजियास, नेचार एबा बायदि बायदिनि सायाव लिरनो हागोन। आरो बेजों लोगोसे आङो मोनसे बाथ्राखौ क्लियार खालामनो सानो दि मेथाइ खन्थाइ आरो आवरायनाय खन्थाइनि गेजेराव माखासे फारागथि दं। बेनिखायनो लिरगिरि बिथांमोनखौ खावलायो जाहाथे आवरायनाय खन्थाइखौ लिरालाबानो मेथाइ खन्थाइखौ जेन लिरो। मेथाइ खन्थाइयाल' एक्सेप्ट जागोन। बेखायनो बे प्रग्रामाव गेदेर उन्दै सेंग्रा सिख्ला बाहागो लानो थाखाय मिथिहोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे बयबो बाहागो लागोनखौ मिजिंथिनानै आंनि मिथिसार होनायखौ एसेयावनो दोनबाय। थेंक इउ।